खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाजोहारिया। बर' राव बाहायनायाव हेंथा होग्राफोरखौ गोख्रों रावजों हुमखि होदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बनसुआ क'क्राझार सहरनि साखाथि ग्रीन फिल्डनिफ्राय जिल्ला बेंगिरि मावख'सिम हानजा सुरदों। बनसुआ गोनां आयदाफोरखौ लानानै आसाम आरो भारत सरकारनिसिम गोसोखां बिलाइ दैथाय हरदों। बडलेण्डबुब्लिनि खौरांजों बरपेटा रडनिफ्राय मानास माहारियारि हाग्रामायाव फैनाय गाज्रि लामाया बानायफुंजादों। एबसुआ गोख्रों रावजों बुंदों आरबान बिफाननि CSD लंकेश्वर वारिखौ सरकारा थाबैनो बोखारनांगौ। डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा साइकेल मोनसे रेलि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बाक्सानि सालबारियाव पुलिसआ रायजोनि हेफाजाबाव गोबां बिबांनि ड्राग्स आरो सानै फालांगिरिखौ हमदों। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि बेरामजों भुगिनांनाय नखराव सौहैनानै फाहामथाय होनो बिथोन होदों। मुम्बाइआव खुंफुंजानाय बर'नि फिसा माया सरगियारिया बिउटि पेजेन्ट मिसेस इन्डियायाव मुंखौ देरहादों। क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म आरो खाम्फा बरगयारिनि गेजेराव दान्थे बिदान्थे जादों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै, गोजोन्थों। बरपेटा रडनि मुरि बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन, जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099480118।